चंद्र माथो भलन्टियार डे फैहांदोंनोलै भलन्टियार डे मा भलन्टियार डेलै भलन्टियार खालामनांगौ नामा मायावबाफोर मालाय खत्तबा मानसिया भलन्टियार डे फालियो जोंफोरासो सिंगोलब्रा जेरावबो उदाया भेलेन्टाइन डे थोद बेफोरबायदि गिलु बालु डेफोरखौनो गोसोआव लायोलै आंथ' बे भेलेन्टाइन डे खिनिखौ बारख'नानै 15 फेब्रुवारियावसो मोनहैखानो लुगैबाय आं माबा चकलेट देनो हाग देनो किस देनो एकदम बाख्ल'नानै 50 जाबाबो जाथारसै 15 फेब्रुवारि बेनिखायनो फेसबुकनि सासे सिख्ला फटायदो आङो भेलेन्टाइन डे मानिनो मालानिफ्राय सुपार उस्तम जालायखोब्रा नोंलाय सिख्ला फटायलायनाय बेबो फेसबुकनि नायफिनजादोंसो नों फेसबुकनि सिख्लाजों सिख्लाया प्रफाइलखौ लक खालामाखैमोनलै बेयाव जि मोजां मोजां फट' नुबाय आङो थिगसे लाइक कमेन्ट खालामबाय बेनिफ्राय इनबक्सआवबो खबर लाहरबाय आङो दा नाया खबायाव नांमारबाय बेनिखायनो दिनै लोगो हमनो थांनो सानदों आं देलाय खिन्थालाय नामखौ फेसबुकआव नायनो आंबो नामा अखाफोर गावदां बसुमतारी चार्ज खालामनानै नागिरनि आं अखाफोर गावदां बसुमतारी बाह साइसलाय माथोलै बाह सन्थला खाफाल दिला सिख्ला मोनबाय माथो नैबे सन्थलाया गोदान खाफाल लगायबाय ब्रा गोदान बोसोरनि सिख्लायालाय थुलुंसि दैजों गाइखेरनि दैजों दुगैनाय बायदि साफा थारलै होद आं फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनोसैलै खबरदार खबरदार नोंनि बिबाजैसो बिबाजै फाल्थु नङा एकदम फाल्थु नङा दे नोंनिनो दिन आंनि हर खास आंखौबो सोरबा बुंफैनाय मोनब्ला गोदै रावजों रैसुमै देंखोजों बुमर' फैसा थाइबाया बोरो दाखालि गय जानो लानाया थैमा गियान माथोलै साला मास मोननै गोजोन जालायलांबाय फैसा थाइबाखौ लानानै दाबो होफिना साला गय जानायावबा जि बिना लादोंमोन बियो होफिनगोन आं होननानै बोरो दैट अमा राजा सुवाद साला हिनजावफोर बायदि फैसा थाइसे थाइनैखौनो गोसोआव लाफिनोलै हिनजावफोरासो बेबायदि फैसा थाइसे थाइनै लाबाबो गोसोआव थाखायो मा डेटआव लानाय बबे टाइमाव लानाय बेफोरखौ लानानै नांलायफिनबावोसो बिसोर थाइसे थाइनैखौ लानानै नोंबो हिनजावनि नांदेरबाय नामाब्रा अमा राजा सिख्लाफोराथ' थाइसे थाइनैखौनो लानानै नांलायोबा अमा राजानाथ' थाइबाबावसो नङा होनबा अमा राजा सन्थला दाजाब दानख' खालामबाय थाग्रा दिनैसो साहाखौ लोंगोन दे लोंनोसै साया सन्थला लोंगोन दिनै सन्थला मानि खुसियावब्रा फेसबुकनि सैनायखौ लोगो हमनो थांनो नागिराखै नोङो बिनि खुसियाव सिख्लाखौनो लोगो हमैयाखै एडभान्स बेबायदि जाहोगोर जायोलै जाहोगोर जाया बेलाय मुमिथा खालामनाय होनना बुङोब्रा बेखौ सुब कामाव अबेबा मोजां खामानियाव थांबाथाय गोदै बुस्थु जाहोनांगौनो गावबो जालांनांगौ मिथिबाय स' दे होदो आरो मोनसे खोथा थोलायलायथारबायना नोंसोरो एकदम पाक्का रिस्टा जालायबायना नोंसोरो फेसबुकआव ब्रा जाबाय पाक्का ट्रुलाभ माने ट्रुलाभ आरो होमबा दे जाहोदोसो सिख्लाखौ लोगो हमगोननिब्रा बिनि उनाव जाहोगोन मा बाखि दोनलायोलै बिदि गैया बाखि दोनजालायो नामा सिख्लाखौ नों मोनगोन मोजां मोनगोन ओमफ्राय जोंहा बाखि दोनजालायनाय दैट होखा एडभान्स होखा साहा मिथाइ जाहो सिख्लाखौ लोगो हमगोरनिलै बाखि दोनलायनाय ब्रा ओरैनो फैसा थाइबाखौ बाखि दोनदों बमब्रमानि बिदिनो ब्रा आच्छा बिदिसो होनबाथ' नों होखानाय नंखाला पार्टिखौ नङा होमबा सिख्ला लोगो हमनायनि आच्छा अमा राजा सुवाद साला बिदिबाथ' नों आंनो फैसा थाइबाखौ होला होगोन फैसा थाइबाखौ जानानै आं बहा खारगोन ब्रा होमबालाय माथो दासो मा बुंखो नोंलाय मा बुंदोंखो दासो बेफोरो टेकनिक बुजियालै नोङो टेकनिक सिनचान बेनिखायनो आखलाबो गेंग्रा गेंग्रि साला सुवाद अमा राजा नोंसोर थादोलै आं न'आव थांनानै एसे दुगैहैनि देलायहैनिलै एसे प्रेक्टिस खालामनि आं जोंखौ लांफाया नामा जोंबो थांफायोथ' आरो अखाफोर गावदांखौ नायनो नोंसोर भेजालफोरखौ लांजागोन ना सिख्ला मोननायखाय लोगोखौ नाङा जाथारलायबाय नामा सन्थला दाबो फेस टु फेस नुलायाखै मोगा मोगि नुलायाखैलै जों मोखांजों मोखां ब्रा र' जागायजेननो होग्रो मोजां मोननायखौ नै आंनाबो खर' हेदेगा फन हरलायबाय हेलौ अमा राजा आइ मिस इउ नोंखौ लोगो हमनो गोसो जादों आं
Hei, मा लोगो हमनायल' ब्रा नोंलाय हाट गैथ' आङो दा हाथ' आं दा होमबा नों आंखौ लोगो हमा था लोगो हमाबा आं लोगोफोरजों बेरायहैनोसै बहा बेरायहैथां आंनि खर'खौल' दाजाहर ओमफ्राय आलै अमा राजा लोगो लादों थांनो हाया बेफोर गासिबो भेजालसो बिराद खर' गुदुं गार्लफ्रेन्ड माने खर' हेरेक मिथिबाय होमबालाय मा खिनोथो गार्लफ्रेन्ड लादों गार्लफ्रेन्ड जातिखौ फार्स्ट मास मोनसे मोननायावल' बिराद मोजां मोनोलै आङो जि गोदै रायलायनो लुगैगोन जि फन हरफ्लांबाय उनावहाय माबा मोजां मोनला जागारगारोलै मानोथाय आरो गोसोआबो आंना बिराद पियर गोथार थुलुंसि दैजों गाइखेरनि दैजों दुगैनाय बायदि आंना गोसो सिङाबो जि साफा माने नारेंखलनि दै बायदि गोथारलै बेनिखायनो आं सिख्लाफोरखौ जि अननो गोसो जायो आङो जायखौनो मोजां नुयो बेखौनो अनफ्लांगारो आङो बेनिखायनो आं गासैखौबो अननो आरोना मास मोनसे अनफ्लायो आरो आं बयखौबो मानो होनोबा सासे मानसिनोनो इसिबां बुरजा टाइम होबा बेलेग सिख्लाखौ अननो हानाय नङा आङो बेनिखायनो आङो मास मोनसेयाव सासे गोसो थोयो नोंनि खोथा लानाय माने थाफ्ला मोननायाव लावदुम फिथा जानाय मिथिबाय थाफ्लालै मा थाफ्ला थाफ्लिब्रा थाफ्लि दा मानसिफ्रा बेखौनो गाज्रि भाषा बाहायदों होनलायगोन थाफ्लिखौबो जियानो जादोला सन्थला थौ नोंनि खाफाला बेसेबां गोदान बायनानै मोनखो नायनि नोंनि अखाफोर गावनांगोन नायना फैनोसै थुदो सिन्था गैया मोजांखाब्रा आंना अखाफोर गावदां सनाया ओरैनो अखाफोर गावदां लादों नामा बियो मोजांबानो मानसियाबो मोजां जाहैयो जाहैबाय माथो फर एग्जाम्पल दुमफाव जेरै ना मानसियाबो असाइस लोदो बुदां ओइ अमा राजा बाराद्राय नङा थोंबा थों नङाबा बाथोनसैलै मिथिबाय साला आंनि दुमफावखौ नों बासिदों ओइ बासि नङाबा बासिफ्लांबाय थायो आं बे दुमफावखौ नोंसोर सानैया मा दुश्मनी आं बेखौ मिथिया आंनि सिगाङाव दुमफावखौ दाबासि नों मिथिबाय जाबायलै जाबाय आं देलायहैनोसैलै फार्स्ट लोगो हमहैजेननाय नालाय बेबो फेसबुकनि हान्थुखिला मावग्लुंदोंलै मा खालामनांगोन दाय ओइ बुरबे थां देलायना फैथां साला हिन्जाव लोगो हमनो थांनायखायसो देलायनो ओंखारदों नङाबाथ' मैलाला नैयाव दुगैदोंना दुगैयाखैथाय ओइ बेफोरखौ उनाव हिसाब होबाय थासिगोन आं र' दुगैना फैनोसै ओइ आसोलफोर मोजां नुदोंना नुवाखैब्रा आंखौलाय दे सिख्ला जुदि नोंखौ रेजेक्ट खालामबायबा आंखौ बुंबानो जाबाय थैद अमा राजा सब समाव बाहागोल' नागिरबाय थायो बे अखाफोर गावदाङालाय मालाथो फैयोनो ओइ जोमैफोरासो खोबजोबना दोनबायदां बेनिखायनो दाबो नुजाफैयाखै अखाफोर गावदाङा आं कल खालामनि हेलौ अखाफोर गावदां बहा दं नों आं बे नों बुंनाय केफे खाथियावनो दङ बहालै माथो आं नुवाखैलै बे टि सार्ट गुफुर गाननायानो दाना आं नोंखौ सिनायबाय ओमफ्राय माथो नुवाखैलै नोंखौ दाबो बहा दंलै हेलौ हाय र' आं फनाव दं नुजाफैदोलै नोंखौ नायनो लुगैसोबाय आं खाथियावनो दङ आं नोंनि आरोलाय माखौ नायनो लुगैबावखो हेलौ आंनो अखाफोर गावदाङा आंलाय सानदोंमोन थंजों जित नायनो मोजां रोमैलो अनजालि आखल मोजां मा होनखो नों अखाफोर गावदां औ आंनो साबास सन्थला साबास बिराद मोजां सिख्लाखौ नों फटायना लानो रोंदों माथो मानसियालाय फट'खौ जि मोजां मोनलै अखाफोर गावदाङाव ग्रह नक्षत्र ना मा होनो बिदि नांनाय बायदिसो नांबाय माथो मानसियालाय बेफोर जेबो ग्रह सर' नाङाखै बेफोर जाबाय बिउटि प्लासनि कामालब्रा आं एक सेकेन्डबो गसंना थानो हालालै बिजों खारनोसैलै दा लोगो हमनो फैबाय सिख्लाया साहाबो लोंनो होआबा जालाना लामायावनो थालायबाय थानोसै नामा नोंसोरो थां केफेफोराव साहा लोंहैदोब्रा मानोथो गसंहोबाय थादों जारुखौलाय थुदो कफि लोंहैनोसै सिङाव जागोन दे कलगेटखौ बारा हुना फैदों नामाब्रा दिनै माखैसे हाजिबाय थाखो होनबावनोब्रा मिनिनानै थैनोसैलां फट'खौ गुफुर मोंथाव गोसोम सिनायलायनो हालायखि बेसेरा सन्थलाया ओइ थु बाद दे बिसोरनि डेटिंखौ नायनानै इन्जय खालामसै थु सानसे दे कफिखौ बेयावनो लोंहैनोसै थ' जागोन भिडिअखौ माबोरै मोनदों जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामनानै खिन्थाहर स' बे खन्द'नि नैथि खोन्दोखौ जों थाबैनो लाबोगासिनो दङ स' अननानै नायबाय था नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन see you soon bye bye लोगोफोर